Bordland Hello Hai समायना रमायना जोंनि जोनोमपुरि आंगोनि गामि बड'लेण्ड जौ बिदै अमा बेदर जौ गोरान नाफाम बाथोन अनला ओंख्रि मैथाजों ना गोरलै थास' आथिंजों खान्थाल बेगर सबायजों साम' खारै जानो दि बेसे गोथाव खना खनला उदैयानो बुंजोबखायो नाफाम बाथोन I miss you फाग्ला बिदिजों जायो लिस्टफोरा हौनि नाम्बार मानसिफ्रा बेयावसो दङ साला नायगिरि नोंथांमोन जोंनि भिडिअ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो बुखावलि होनानै गालां नोंजों आंजों नोंजों जों बयबो बर' सुबुङानो गावजों गाव बर' हारिखौ सापर्ट खालामलायाब्ला जों माबोरै जौगानो नायगिरि नोंथांमोनहाबो बुजिखायो बे बाथ्राखौ बिनिखायनो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो नोंथांमोनहा जास्ट खालि साबस्क्राइब बाटनखौल' क्लिक खालामनांगौ थुगासिनो थुना होनांगौ बेवहाय थुनो थाखाय थाइसेबो रां लानाय जाया बेखौ ओरैनो फ्रियावनो थुनो हायो नोंथांमोना अननानै फ्रियाव मोननायावनो बारसिनखानांगौ बिनि थाखायनो बे गोजा आखरजों लिरनाय सोदोबखौ नोंथांमोनहा थुनानै खाथियाव थानाय गाथाखौबो दामनानै गालांदो अननानै रायजो राजा नोंथांमोन होद बारा जाबाय दा बुंनाया होद फाग्ला मा बारा जालाबायनो जेबो नङा बेखौ होनखादोंना बर'आ बर'जों सापर्ट खालामलायाबालाय बर'आ बर'खौ हेल्प मदद होलायाबालाय सोर सापर्ट खालामगोन जोंखौ हा थिगौमा बुंलाय सोरबा हारसाया जोंखौ फैनानै सापर्ट खालामफैगोन नामा सोरबा बांगाला फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैगोन नामा जों बर'आ जों बर'खौनो सापर्ट खालामनांगोन अब्लासो जों जौगागोन नोङो बेखौ मिथिया नामा हा थिगौमा बेखौ आंबो मिथिगौब्रा जोंखौ सोर सापर्ट खालामनो जों बर'आ जों बर'खौनो सापर्ट खालामलायाब्ला मोनसे खामानिया जुदि थुलुंगा होलायलायाब्ला खामानिखौ मावनो थाखाय अब्ला जों माबोरै आवगायगोन माबोरै जौगागोन बेखौ जोंबो मिथिगौब्रा नाथाय नायगिरि बिथांमोनहा जोंखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौल' साबस्क्राइब खालाम बैथिंजाय मोनसे जायगायाव बारा गोबाव थाजाया दस्राथिं थांसैलाय लकेसन मोजां नायनानै बैथिंजाय थुदोथ' दा समायना बिफाया गावसिनि माइखौ गाग्लिद फैदों होननानै होसोबोलाबायगोनसो जोंखौ लावथि लाना थुदो माबा थुदो थिगौमा थुदो बैथिंजाय ओरैनोबा दाख्लै गावसिनि माइयाव खिफैदों होननानै जोंखौ होसोहरलाबायनाया साला बोराया स्वाद बोराया फिसाजोखौ खाना लांजाबासो बुजिगोन र' नायलाय भाइफोर दाख्लै जोङो खुसिंग्रा जावनो फैदोंमोन नैबेहाय ओमफ्राय बे समायना बिफाया गावसिनि माइयाव जोंखौ खिफैनां होननानै जोंखौ होसोहरलाबायनानैलाय लावथि लानानै जि होसोबायब्रा आंहासो आलियाव गाब्र'ना गोग्लैनाया एकदम हान्थुआनो दुलुलायखादों गामसा सानानै गुगुलायनाय थोद फाग्ला बिदिजों जायोलै सोरबा थौ बे बोरायखौनो गियो नामा माइखौ दा फुग्लुंजोबनानैसो गालांबावगोन आं रागा जोंब्ला थोद फाग्ला फिसाजो गोनांफोरनि सिथारफोरखौ बारा एदावनाङालै देनां फिसाजोफोरखौ मोनबोनायबो नङा फाग्ला थुदोथ' लकेसन मोजां नायहैनोसैलाय जोंहा बा जायगाया मोजांथ' ना हा खाख्रेब मोजांब्रा बरिया जाखागोन जोंनि भिडिअफोरा दे दैखौलाय माथो एसे दाहार नुदोंलै हो बारनो हागोन दा बे केमेरामेना बैथिंजाय मा हायाब्रा हायो बेल' दैखौनो गियो नामा सोरबा जों गोदो बेनिफ्राय बांसिन गिदिर दैखौनो बारबोखादोंमोन बेल' दैखौनो गियो नामा बैथिं थां गान्दोला बैथिं बारनानै थां नोङो दे दैखौ नायनानै माबा गिदालांनायसो मोनबायलै आङो बारनो हागोन ना हायाथाय एसे मदद खालामनांगोनलै ओमफ्राय दैया जुदि बोहैलाङोब्ला रिक्सा थांगोन मिथिबाय केमेरामेनानो इसेबां गियो नामाब्रा दारमास्टारनि मानो केमेरामेन जादों जुदि गियोबालाय बैथिं बारलां फैसाखौ ओरैनो मोनदों नामा नोङो हा फैसाखौ ओरैनो मोनदों फैसा बिनायावबा गांग्लाब बिगुलायथारो दाना दैखौबा बारनो गिदो एबारनि दरमाया खम मोनगोनलै बेखौ मिथिना लाखा थोद बिदि दाबुंब्रा मा दरमा खम मोननायनि खोथा बुङो नोंसोरलाय दरमा खम मोननो होननाय खोनाबा गोसोखौनो बिराद गाज्रि मोनो आङो मिथिबाय दे आं दिनै बारलांथारनोसै खिन्थु आंखौ बै दै बारलांनाया एसे मदद होनांगोन आंखौ दे ओंखारबोदोल' नों माबार टाइम गैला मोनानोसै दा दस्रायावबो सुट खालामहैबावनांगौना एसे आंनिबो जिरायखाबायलै माबा थिग्रामा ओमफ्राय नों बैसिम जिरायदो ओमफ्राय गान्दोला बै खनाथिं थांनानै मोजाङै केमेरा खालाम मिथिबाय जाहाथे पिक्सारफोरा मोजां नुयो ओमफ्राय नायगिरि बिथांमोनहाबो जोंखौ जोंनि भिडिअ नायनानै मोजां नुयो मिथिबाय एसे मोजां खेब जागोनलै बसफोर आं मोजां खेबथारगोन दे एकदम नोंसिनि भिडिअखौ नुबा
बिदि बारा खोथा रायलायसै टाइम जायोला मिथिबाय बिथिं बारलांदोल' नोङो आरो हेल्प नांगौबा आखाइ हमनानै होनजां एसे मोजाङैलै गान्दला गालिनानै गोलैगोन बोरैबा आरो केमेरा बायसिनबाथाय गोराङावसो नांगोन नोङो मिथिलाखा दे जाबाय दे सफैखाबाय आङो नांला थांदो नों जेबोथो मा पस्ट खालामदोल' हिनजावनि खालामो ना हौवानि खालामो मा खालामो गोसो खालामदोल' आं केमेराखौ खेबसै दे आं बोथिं थांनोसै केमेराखौ मोजां खेबखा आरो नोङो पानि में आग लगी दे मा रुल खालामदो आं केमेराखौ खेबनायखौ स्टार्ट खालामनोसै ओइ खिग्रमा नों हिनजाव जादो ओमफ्राय आं हौवा जानोसै ओमफ्राय बावहाय बोरसि दैमा बारनायनि होननाय गानखौ लानानै ओमफ्राय माबा खालामसै भिडिअ खालामसै मिथिबाय लकेसनफोराबो बिराद मोजांखा दैयाबो स्राय स्राय बोहैलायनाय अन्थाइबो दंलायलायो ओमफ्राय जों हिनजाव जाफ्लादो आं हौवा जाथारसै ओमफ्राय नोङो हिनजावनि मोनसे मोननैल' एक्टिं खालामथादोब्रा ओमफ्राय भिडिअखौ मोजां नुगोन होनबाना बे मोनसे फानि एक्सन जानोसैब्रा जाम्बालाय थोद फाग्ला लाजलां मा हिनजाव जालाबायनोब्रा आंलाय लासिंसिंनो माखौ लाजिनांगौब्रा माखौ लाजिनांगौ आजिखालि भिडिअ खालामनायफ्राव रावखौबो लाजिनांला मिथिबाय खालि गावबा गावनि जेसेबां टेलेन्ट दङ बेखौल' देखायनो हानाय जानांगौ मिथिबाय बे नों जेबो नङा नों हिनजाव जादोल' जेबो नङा दे आं हौवा जागोन ना आंना मा दङ ना खानायानो गोलाव ना माबायानो दङ जेबोआनो गैया बोरै हिनजाव जानांगौ जाखो नांलायलायालै बेफोरखौ नांलायलाया नों जायखिया नों हिनजावनि एक्टिंल' खालामबानो जाबाय दे ओइ फालतुफोर नों जे भिडिअ खालामनो फैदों ना रायलायनो फैदों टाइमासो गैला होननानै बुंदों नोंसोर आंखौ दहायबायना गावस्रासो रायलायनाया हुथुमुब जागासिनो माबा खालामदो दे आंहाबो थांनांगौ दङ अबा दस्रायावसो खालामहैबावनांगौ दङ दे होमबालाय दे ओइ गान्दला नों खेबदोल' दे होमबालाय रेडि 1 2 3 स्टार्ट बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि रथ' आगै आंबो थांफानि नाव गैयाब्लाबो नोंखौ लांगोन आं रथ' आगै आंबो थांफानि बाना लांगोन आङो बामना लांगोन आङो सिन्था खालामनाङा नों आगै सिन्था खालामनाङा मानोथो खुगा हमथेलायनाय लाजिदों नों आगै सना लाजिदों नोङो दा लाजि आंखौ सना माइनाव दा लाजि आंखौ नों सना माइनाव आङो नोंनि अनसुला रजे आङो नोंनि अनसुला लाजियोहाय आदा आङो लाजिसोगारो बिराद लाजियो आं बिराद लाजियो आं बिराद लाजियो मा बुंबावगोन दालाय आङो नोंनो जुदि आंखौ बामना लाङोबोला बिदिब्ला फैदो खनसे खुदुमसै आगै सना नोंनि जारौ रुखावनायाव खुदुमनोसै फैदो सना आंनि खाथियाव फाव दुदुर खावनायाव खनसे खुदुमना होनोसै आं salah bini salah sifat hinjau जानो रोङा होननाया साला बिनिलायनो माबा माबि नांबावगौमोननो माबा माबि गैयियावनो बेसे मोजां एक्टिं खालामबोदों माथोलाय हा साला थोद फाग्ला हिनजाव जाफ्लानानै आंनि गोसोआव ओरैबायदि फिलिंस फैदोंमोन ना आयु थारैनो हिनजावफोरनि गोसोआ बेबायदि फिलिंस फैमारोमोन खोमादांलै मा फिलिंस फैखोलै खिग्रुमा साला हिनजाव सुरि साला मादि बुंलाय मा फैदोंमोन नों दिलाय थोद लाजिलां खोन्थाथ'ला आङो दे दस्रा गाबावनोसै आरो मोनसेबाव बाहाय मोजांनो दे गायोबा गादो टाइम बारा गैला 6टा जाखाबाय दा बेलासि नाथाय आंहा नै दस्रा बार्थडे पार्टि दङ बावहाय फट'शुट खालामहैनांगौ माबा खालाम दे माबा दे एबार दस्रा गान खालामनोसै बे हाजोनि दै स्टाइलखौ मोसानोसै एबार सानैबो हिनजाव जानानै मिथिबाय दख'ना गैयाबा बोरै मोसागोन जा बेखौलाय दख'ना नांगोन ना है जोंनिलाय मा दख'ना नांगौब्रा दख'ना नाङा दख'ना थाब्ला जायो नामा सोरबा बिदिनो जायो हौवा मानसियालाय दे माबार दे मोनाबाय दा मोनाबाथाय बारा मोजां नङा भिडिअफोरखौ दानो सोरांबाय लाखासै एबा थांनो दस्रा लकेसन नायनोसैलायसै मोनानि दे होमबालाय नोंनियानो जै जाथोंसै दे गान्दला नोङो केमेराखौ खेबदो हाजोनि दै स्राय अन्थाइ बास्लाय हो हायला हुइला बरिया पारफेक्ट जाबाय ना गान्दला बरिया जाबायलै दे जाबाय ओरैनो माबायदि नुदों भिडिअखौ जोंनिखौ नै नायदो बरिया साइस नुखादोंलै आमाय बे खिग्रुमनिया हिनजाव जानायखौथ' बरिया पारफेक्ट भिडिअ जाखादों बे भिडिअआ बिराद मोजां जाखादों
नुवागोन आरो ओइ खिगोमा बुरिया नुदोंबा नोंखौ बा हिन्जाव जानायखौ बुरिया नुदोंब्रा बा फागलि नोंबो फाग्लासो जागोन नोंजोंबो बुरिया खाब्रा आं रोंखागौब्रा सिगांनिफ्रायनो आं एक्टिं लाखानायखा नालाय एक्टिं रोंखागौब्रा आङो दाबायदि बेयाव बलिउडनि सिनेमाफोरावबो आंखौ लांफैबा पारफेक्ट एक्टिं खालामबावगोन आङो जाम्बालाय नोंलाय मा सानो आंखौलाय हाबा बाहासुंसो खालामबायबालाय बाहासुना थांसैलाय दसेयाव खोनाबायबो आरो बारा गोबाव थाजालाय लख्रा फैनो जायगायाव दैबो सिखाजोबखाबाय लंपेन्टफोरा बावनो हासुलांसैलांबो आरो मासि जाम्बासोलै नोङो मेला हाग्रा दङ हाग्राखौ नुवाखै नामा नोङो जाम्बा फुला फुलि हासुनाङालै बबेबा हाग्रा खनाजों सोरबा सिख्लाफोर नायखोमाबा मा जानांगौ जानो लासिंसिंलाय हौवाफोरनि मान सनमानफोर जाजोबथारगोनलै नोङो सयथिबो ओरै हाग्रा बा हासुनाङा दैयाव हासुनाङा गोथार दैयाव हासुनाङा मेला हाग्रा दं हाग्रा हासुबाय फै आंबो हासुनखादों हासुना थांसै बाबा आंबो खिनिसो ओंखारनाय मोनबायलै नोंसिनि फट' खेबै दारमासथिनि खिना फैखाखादोंमोन माथो दहायलाय सबाय ओंख्रि जाना फैदोंमोनलै उदैयासो एसे गुरगोगार जागासिनो दङ बे एसे गेस जाखाना माखोथाय आराम हाग्रायाव खिना थांसैलै थौथौ होनबालाय गान्दला भिडिअआ जोंना मोजां जागोन नालै जायोब्रा मानो जाया जानो आरो इडिटखौ मोजां होदे एकदम मोजां नुथारनाय होथारनांगोन नङाब्ला जोंना भिउ फैनाय नङा मिथिबाय एकदम ओरैबायदि भिउ फैनांगोन मिलियन भिउ फैनांगोन मिथिबाय जाहाथे बयबो आरो थाम्बनेलखौ मोजाङै होखा मिथिबाय थाम्बनेलखौ मोजां नुबासो मानसिफोरा भिडिअखौ नायगोन ओमफ्राय नोङो मोजां इडिट खालामना हो भिडिअखौ गान्दलिया एबार भिडिअखौ मोजाङै इडिट खालामाबा फैसाखौ खम मोनगोन साला सुवादा बिदि नङालै भाइमोन आंना जाखिनि फैसा मोननांगौ एसेबां होजोबनांगोन दानला-दानलिखौ आं सुखुवा खिन्थु होनखाबाय आङो नङाब्ला जाखिनि भिडिअ दं गासिबो उरायहोजोबगोन आङो देदे जाबाय नोङो खिगोमाय खोथाखौ बारा खोनासंनाङा आं दंना होगोन ना नों सिन्था खालामना नों भिडिअखौ मोजां इडिट खालामना हो मिथिबाय एबार साला सिख्लाफ्रा जोंजों खिथु खारफायाबा नंगौवा जोंजों भिडिअ खालामनाया सिख्लाफोरखौ लेंनाया बाहादुर जादोंना बिसोर साला एबार जोंना मिलियन भिउस फैबाथाय बिसोर साला एबार जों खारफाबाबा नंगौला बिसोर साला ओइ खिग्रामा दहाय नों बै दखाना मा लाखोमानाया माबादि नोङो बेथा माबा मोनसे नों लाखोमाथारदों नङाबा नों सिगां फैग्राखै बुरायना आं पकेटाव सेखालामना मा लाखोमानायमोन दहाय नोङो खोथाखौनो खोन्थानाबो बुजिथारालै मा लाखोमानाय नुदों नोंसोरलाय आंखौलाय मा लाखोमानाय नुदों आं जेबो लाखोमाखै गय जानानै आखाइ सोनायखौनो नोंसोर माबा लाखोमानाय नुदों जाम्बाफोर एकदम आं नोंखौ माबा लाखोमाथारनाय नुथारदों आङो बोरै आं चेक खालामना नायदो मा बुजालै नोंलाय जेबो लाखोमायाखैलै आङो जेबो लाखोमायाखै मा लाखोमानोब्रा आंलाय मालायनि बुस्थुखौ लाखोमालाबायनानै दांजाहरनो नामा दांजाहरनो ओरैनो बांगाल बोराय दारिमिना नालाय बावसोमोन बा बिसिनि बुस्थुखौ लाखोमानो हायो नामा सोरबा आङो गैया जेबो लाखोमायाखै आङो ओंखारलाय नोङो नों माबा मोनसे लाखोमाखाथारदों आं नुखाथारदों नोंखौ माबा मोनसे लाखोमानाय ओंखारलाय फाग्लासो जाखाना नाखोरा बिलाय दैयाव थांनानै फाग्लासो होबाय नामा नोंलाय सोरबा मोदायसो हमलाबायबाय नामा नोंलाय मा लाखोमानाय नुदोंब्रा आंखौलाय जेबो लाखोमाखै होद जालालाय नोंसोरजों थांसैसो आङो र'ब्रा खिग्रोमा थांथ' नाङा र' आं नांनायसो खालामगोन ना नोंनि पकेटाव मा लाखोमादों नोङो ओइ र' ओइ खिग्रोमा थाथ' र' आं नोंखौ जेबो खालामा मिथिबाय आं नोंखौ जेबो खालामना फैयाखै आं नोंजों फंसे खोथा रायलायनो फैदों आं थाथ' र' मा खोथा नोंथ' पकेट चेकसो खालामनो फैदों नोङो मा खोथा बिनिफ्राय गोजाननिफ्राय खाथियाव फैनो नाङा गोजाननिफ्राय दुनिया मानसियाबो खोनागोन बुङोब्ला सिख्लाफ्राबो खोनागोन बुङोब्ला बिनि थाखाय नोंखौ खोमायावसो बुंगोन आङो मिथिबाय नोंखौ जेबो खालामनांगौ सयथिबो जेबो खालामा आङो खोमायाव आराम सिरि बुंगोन आङो दे बुं मा खोथा नोङो बैथिं मोखां जाब्रा बैथिं मोखां जालायना मा खोथा सिबिलाय सिगांसो बुंनो हाया आरो नोङो देब्रा जेबो नङा नोंखौ सिरि बुंगोन ना नोंखौ जेबो खालामना दोनना नोङो मा लाखोमादों नोङो आं नोंखौ सोख खालामनाया नंमारगौ नोङो रसगल्ला लाखोमाबो ना रसगल्ला जोंखौ जादानो गिनानै नोङो बे रसगल्लाखौ नोङो दिहुनलायाखै आरो ना नोङो खिग्रोमा जोंखौ बुजानो गिनानै नोङो पकेटखौ लाखोमादों आरो नोङो ना भाइ रसगल्ला नङा बियो पकेटआ दहाय जिना होदो बेखायनो नोङो बेखौ रसगल्ला बायदि मोनदांदो बेखौ नों दहाय बुंनो हायामोन नामा पकेट जिनाय होननानै बेखौ आं दांलाबाय मुगै सुगैनो नोंखौ आङो दहाय बुंखादोंमोन आं जेबो लाखोमायाखै होननानै नोंहासो एमब्रा आंनि पकेटखौ चेक खालामहोदो नोङो दाबो साला दाना मोनदो जादो न' रसगल्लाया जादो थाब थांसै मोनाबाय सानाबा हामसै हनै हेल' गाइस जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना होदो आरो बेबायदिनो जों गोदान भिडिअ लाबाय थागोन नोंथांमोननि सिगाङाव आरो नोंथांमोना जोंखौ हाजासे सापर्ट खालाम हाजासे भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालाम आं जेबो बुंथ'ला खालि बेखौल' बुंसै आङो बाय बाय चेनेलखौ साबस्क्राइब